बे समाव बोथोरखौ लानानै मोनसे गेदेर खौरां फोसावदों बोथोर बिगियाना। फैबाय थानाय सानबानि थाखाय बोथोर बिगियाना येल्ल' एलार्ट फोसावदों। बोथोर बिगियाना फोरमायनाय बादिब्ला फैबाय थानाय सानबायाव गोबां बिबांनि बार अखा फैगोन। बे सानबायाव आसाम रायजोआव गोबां बिबांनि अखाजों लोगोसे गोबां बिबांनि बारबो फैगोन होननानै फोसावदों। बेनिखायनो बोथोर बिगियाना आसाम रायजोआवबो येल्ल' एलार्ट फोसावदों। बोथोर बिगियाना आसाम रायजोनि गोबां जिल्लाफ्राव येल्ल' एलार्ट फोसावनायखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। बोथोर बिगियाना येल्ल' एलार्ट फोसावनाय बादिब्ला आसाम रायजोनि बङाइगाव जिल्ला, गवालपारा जिल्ला, बरपेटा जिल्ला, बाक्सा जिल्ला, अदालगुरि जिल्ला, मरिगाव जिल्ला, सनितपुर जिल्लाफ्रावबो गोबां बिबांनि अखाजों लोगोसे गोबां बिबांनि बार फैगोन होननानै बोथोर बिगियाना येल्ल' एलार्ट फोसावदों। बेनि अनगायैबो आरोबाव बोथोर बिगियाना आसामनि गोबां जिल्लाफ्राव येल्ल' एलार्ट फोसावनायखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। बिश्वनाथ जिल्ला, धेमाजि जिल्ला, लखिमपुर जिल्ला, डिब्रुगड़ जिल्ला, शिबसागर जिल्ला, चराइदेव जिल्ला, तिनिसुकिया जिल्लाफ्रावबो गोबां बिबांनि बारजों लोगोसे गोबां बिबांनि अखा हागोन होननानै बोथोर बिगियाना येल्ल' एलार्ट फोसावदों। बोथोर बिगियाना फोसावनाय बादिब्ला आसाम रायजोजों लोगोसे सा सानजा ओनसोलावबो गोबां बिबांनि अखाजों लोगोसे बार फैगोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।